हेल' गाइस दान्दिसे सम BRB बड' कमेन्ट चेनेला नोंथांमोनजों हाजिर जाफैलायबाय। दा दिनैबो गामाखालिफोरनि बायदि मोननैसो मोजां गाज्रि बाथ्रा रायज्लायगोन आरो। दा दिनै UPPL दोलोआ बिराद बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनबाय। दा बेखौथ' खनले बुङाबाबो जासिगोन आरो। दा दुखुनांथाव आरो बे 5 बोसोराव बिथांमोना गोलाव हां बोनानै थानो गोनां जासिगोन आरो। जिहेतु बिथांमोना बे 5 बोसोराव खामानि दामानि जेबो मोनला। बिनिखायनो बिथांमोना ओरैबायदि मोनसे समखौ नेनानै थानांसिगोन बे BPF दोलोनि सरखारा माने माला जोबहैयो, माला बै BTC इलेक्सना माने जुरियो बेखौ बिथांमोना माने जुजिफिननो थाखाय माने बे समाव बिराद हां गोलाव बोनानै थाथ'दो आरो। मानगोनां UPPL दोलोनि गिदिर नेता नोंथांमोन आरो। दा मा होननो नङा होमब्ला समखौ नेनानै थादो। फैगोन समखौ जाहाथे नोंथांमोना मोजां रोखोमै बादायनो हायो आरो रायजो राजाफोरनि मोजां हेफाजाब मोनो। दा आसा थाहरबाय आरो। गाइस आदा दिपेन बर' बिथांखौ लानानै फंनैसोल' बाथ्रा सावरायगोन। दा बिथाङा दाखालि गावनि फेसबुक पेजआव मोनसे पस्ट खालामनायखौ आं नुदों आरो बे पस्टनि सायाव गोबां जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो गोबां रोखोमनि फिननाय होलांबाय आरो। अब्लाबो आं फंनैसो फिननाय होनो लुबैदों आरो। माने आंना एसेबाबो आलादा जायो नालाय रायजोफोर। दा माहारियारि बादनि बाथ्राखौ दिनै दिपेन बर' आदाया गोसोखांनो गोनां जादों। बेबो गावनि जेनाखि जेननायनि उनाव गावनि मा होनो बिदिखौ पलिटिक्सनि जोबथा बिदायनि उनाव आरो। बिथांमोनाथ' 5 बोसोरनि उनावसो इलेक्सन गेलेनो मोनसिगोन नालाय। दा बिनि थाखाय दिनै माहारियारि बादनि बाथ्राखौ बिथाङा गोसोखांदों आरो। आदा दिपेन बर' बिथाङा दिनै बुंदों आरो माने जोंनि बर' हारिनि जेनाखि माहारियारि बाद एबा बेस्ट पलिटिक्स बे दिनै जोबफैबाय होनदों आरो दिनैनि दिनाव थाखा फैसाजोंसो पलिटिक्स जायो होननानै बिथाङा बुंदों आरो। मोजांनि बाथ्रा नङा होमब्ला? बेबो बिथांमोना मा होनो 5 बोसोर सरखार सालायनानै जेब्ला माने गांलाब गांथाब जायो अब्लासो दिनै माहारियारि बादनि बाथ्राखौ बिथाङा पस्ट खालामनो सम मोनदों आरो। बै समाव जेब्लानाखि बिथांमोना पावाराव दंमोन, जेब्लानाखि प्रमद बन्दुआ सरखाराव दंमोन, अब्ला बिथांमोनहा 5 बोसोर प्रमद बन्दु बिथाङा जेसेबां सरखार सालायदों अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादाबो एबा दिपेन बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बिथांमोनजों लोगो जानानै खामानि मावबाय थानायखौ नुदों। थाखा फैसानि सार्थआव बिथांमोननि जेनाखि खामानिफोरखौ मावबाय थानायखौसो जों नुदों आरो। अब्ला बिथांमोना दिनैसो मारै माहारियारि बादनि बाथ्राखौ गोसोखांनो गोनां जाखो? थांनाय प्रमद बन्दु बिथांनि सरखाराव बिथाङा माहारियारि बादनि बाथ्राखौ फंसेबो सानाखिसै। जिहेतु गोनांथियानो गैला। जिहेतु प्रमद बन्दु सरखार फैनायनि लोगो लोगोनो बिथांमोना सानबाय जोंनि सारा बर' फिसाफोरनि गांनाय उखैनाय गासिबो जेंना जेंसिफ्रा सेस जाजोब्बाय। खुनु बर' जाथिया आन्दलनबो खालामला। बे बिटिआर सान्थि सुक्तियानो बर'फोरनि थोजासे सान्थि सुक्ति आरो बर'फ्रा खुनु आन्दलन खालामला होननानै सुक्ति खालामबोग्रा जेनाखि दैदेनगिरि UPPLनि एबसुनि दिनै मारै बुंनो हायो बिथांमोना माहारियारि बादनि बाथ्राखौलाय? दा सिन्था खालामदो रायजो नोंथांमोन। दा दिनै गावसिनि खैफोद समाव बर' रायजो राजाफोरखौ बुरखायनो फुस्लायनो जाथिया माबा मोनसे खैफोद जाबाय, जाथिया माबा मोनसे लामाजों थांबाय, बिराद जावलिया फावलिया होननानै दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै कमिटमेन्ट हैसैलाय जाहाथे BPF दोलोखौ गाज्रि मोनो आरो। दा बिदि आरो बिथांमोना पलिटिक्सखौ रोंगौ, खिन्थु मोनफ्रोमबो बिथांमोननि जेनाखि राजखान्थि जेनाखि पलिटिक्स बिथांमोननि साननाय हनाया माने एसे सर्ट माइन्डनि नालाय गासैयावबो फैमाल जानो गोनां जायो आरो बिथांमोननि जेनाखि गुबै माने थांखिफ्रा माने जाखारबाय थायो आरो। बिथांमोना रायजो राजानि गेजेराव मोनसे पलिसि बाहायो आरो बिथांमोना जेनाखि मावनायनि टारगेट बे आलदा जेनाखि टारगेट पलिसि बिथांमोना थायो। बै गाज्रि टारगेटफ्रा गाज्रि पलिसिफ्रा माने रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारनाय लोगो लोगो बिथांमोना रायजो राजाफोरनिफ्राय फोथायजानो
गोब्राब जायो रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै सिन्था खालामदो, दिनै माहारियारि बादनि बाथ्राखौ दिनै बे 5 बोसोराव बिथांमोना साननो रोङाखिसै। दिनै जेब्लानाखि गावस्रा जेनबाय अब्लासो जालायबाय माहारियारि बादनि बाथ्रा, नङा होमब्ला आदा दिपेन बर' नोंथां? दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आरो आङो जोबनायाव फंसे बाथ्राखौ बुंनो गोसो जादों आरो जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव जुरिजेननायनिफ्रायनो दिपेन बर' बिथां आदाया माने मावनो थाखाय बिबान मोनदोंमोन, बै समनिफ्रायनो बिथांमोननि जेनाखि नोजोर, जेनाखि गोसो, जेनाखि मेलेम, बिथांमोना माब्लाबाबो बुंफेराखैदि हाग्रामा महिलारि बिथां सारा जाथिनि थाखाय माबा मोनसे मोजां मावदों होननानै बिथांमोना दिनैसिमबो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै। दा सिन्था खालामदो, दिनै प्रमद कुन्दु बिथाङा जुरिजेननायनिफ्रायनो जेसेबां जाथिनि थाखाय खामानि मावदों, दिनै गोरोन्थि खामानि मावदोंबाबो आरो दिपेन बर'आ गोरोन्थिखौ नुदोंब्लाबो दिनै बिनि गोरोन्थिखौ सुद्रायनो नाजायै दिपेन बर' बिथाङा आखाइ खबबाय थादों आरो बिथांनि गोरोन्थिखौनो मदद होबाय थानायखौसो जों नुबोदों आरो। नाथाय दिनैनि दिनाव मानाव गेदेर महिलारि सार बिथाङा 17 बोसोर सासनाव जोंनि बे बिटिसिनि हालामखौ एबा बिटिसि हालामखौ जुरिजेननायनिफ्रायनो लानानै दिनै बेसेबां माने गोजौ डेभेलपआव लाबोदों, अब्लाबो दिनै दिपेन बर' बिथांमोननि खुगानिफ्राय दिनै फंसेबो बाख्नायनाय रावखौ आं खोनाफेराखै रायजो राजा नोंथांमोन। दिपेन बर'ल' नङा, दिनै एबसुनि मानसिफ्राबो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ दिनैसिमबो जाथिनि थाखाय मावदों होननानै सासेबो बुंनाय आरो बाख्नायनाय बाथ्राखौ जों नुफेराखै। अब्ला सिन्था खालामदो, दिनै गासिबो गोसो मोदोम बिथांमोननि जेनाखि गाज्रि साननाय, गाज्रि गोसो, जेनाखि मैला, बै गोसो मैलाफोरनि थाखायनो दिनै बिथांमोना बे बिटिसिआव आं सानो जुग जुग बोसोर दिनै दिपेन बर' बिथांमोन बायदि इलेक्सन दारायब्लाबो गेलेब्लाबो माने बिथांमोनाव ओरैबायदि मोनसे अभिसाब जानानै दं, माने बिथांमोननि इलेक्सना माब्लाबाबो माने मोजाङाव फैनाय नङा आरो एकदम जेनग्लिबाय थागोन, जेनग्लिबाय थागोन आरो जेनग्लिबाय थागोन। आरो बिथांमोना जेब्लासिम गावसिनि साननाय हनाय बिसोरो मोजां लामाजों फैया, अब्लासिम बिथांमोना जेननायनिफ्राय माने मालाबाबो देरहानो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। दा मालाबा दुखु मोनो आरो, नङा होमब्ला? दिनै सासे बर'नि लिडारा दिनै बिटिसिनि थाखाय, बर' फिसाफोरनि थाखाय इसेबां नांसोमदों, इसेबां डेभेलपमेन्टआव लाबोदों। दिनै मा दंमोन बे बिटिसिआव? 17 बोसोरनि सिगां बे बिटिसि हालामाव मा दंमोन? प्रमद कुन्दु आरो दिपेन बर' आरो एबसुनि नेता नोंथांमोन मा दंमोन बे जोंनि बिटिसिआव? अब्लाबो दिनैसिमाव नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांखौ बाख्नायनायखौनो दिनैसिमबो खोनाफेराखै। आरो नोंथांमोना नोंथांमोननि बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों फोथायजागौमोन, नाथाय माब्रैयाव नोंथांमोननि बे सुक्तिखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों। दिनै जाय जोंनि बर'नि बिर जोहोलाव बर' फिसाफ्रा जाथिनि थाखाय थैथां नाजादों, जेल जानांदों, जिउ खोमानांदों, गोबां न'खरफोरखौ आलाय सिलाय खालामनानै लानो गोनां जादों, बै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ दिनै सान्थि सुक्तिनि गेजेरावबो थगायनानै, जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति खालामनायनि गेजेरावबो नोंथांमोना दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ जेल खानायावनो दासिमबो दोनबाय थादों। आरो बिथांमोननि जेनाखि जेलनिफ्राय उदां खालामनाय, बिथांमोननि फिउचारनि थाखाय मोजां बाथ्रा साननाय, बैफोरबायदि साननाय हनायखौ दिनैनि दिनाव नोंथांमोननि सरकारनि खुगानिफ्राय मिथिनो मोनाखै आरो नोंथांमोननि सरकारनि नेताफोरनि साननाय हनायफोरखौ गोजों नुवाखै। बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा गिदों नोंथांमोनखौ। दिनै बिटिआर सान्थि सुक्ति खालामबाय, दिनै सुक्तिखारि बिदा फंबायफ्रा दिनैसिमबो मानो जेल जानो गोनां जाखो? थारैनो बे सुक्तिया नंखाय होननानै रायजो राजाफ्रा गिदों। बिनिखायनो दिनै नोंथांमोननि जेनाखि दोलो, बे दोलोखौ थांनाय बिटिसि इलेक्सनावबो दोखो दोखो फेजेनदों आरो दाबो एमएलए इलेक्सनावबो दिनै नोंथांमोना सासेबो देरहानो गोनां जायाखै। 18 जननि गेजेरावबो
नाथाय BPFआ 11 जन होनायावनो 10 जन देरहानो गोनां जादों। दा सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन। थारैनो दिनै प्रमद बन्दु बिथांमोनहा बुंनो थाङोब्ला रायजो राजानि मोजां खामानि मावाखै आरो मावनोबो हानाय नङा। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ दिनै बिदाय होदों रायजोफोर। थेंक इउ।